दिनै मुंख्लं सोदोबखौ ओरैनो मुंख्लं मार्टियास होननानै मोना। गोबां मानसिया थैयो, लोमजानानै थैयो, माबा मोनसे बेमार जानानै थैयो, नाथाय मुंख्लं होननाय सोदोबखौ रावबो मोननो हाया। बेखौ सना रुफाजोंबो बायनानै मोना। जायहा हादोर अनफावरि, जायहा गावनि थामोनथानि थाखाय जुजिनायाव जायहा सुथुरजों जुजिनानै जिउ बाउसोमलाङो, आख्रायनानै सरकारजों बिहरनो लानायनि मोनसे गोलाव जारिमिन। बे जारिमिना दिनै एनडिएफबिनि 34 इयार्सनि जारिमिनाव बिथांमोना दिनै मुंख्लं नाम मोनबाय। बिथांमोनखौ आं सेलुट होयो। बिथांमोना दिनै गोथार गोसोखायनो बिथांमोना थैनायखौ गोरलैयै मानो नाजावनानै लानो हादों। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जों मान होनांगोन आरो जों गोसोखांदों बिथांमोननि जिनिखि जिउ जारिमिन, बेखौ जोङो रोखा रोखायै दानि जेनोखि देरफुनाय सेंग्राफोर बिथांमोना लिरनानै दोननांगौ आरो जोंनि जेनोखि सोमावसारनायनि जारिमिन बिथांमोननि मुङा जेब्लायबो रोखा रोखा थागोन। बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों बे बिमल आरो रिमलनि बे मुंख्लं गेलेनाय एबा बादायलायनाय फुटबल बादायलायनायाव दिनै आंखौ आलासि महर लिंहरनायनि थाखाय आं जोबोद बाख्नायदों। दानसोरां क्लाबनि बा इउथ क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बाख्नायदों। थ' बेबायदि सुजुग आरो खाबुखौ जोङो मोनबाय थाया। बेनिखायनो जानाखि बिनि जारिमिन, बिनि न'खर आरो बियो बबेनिफ्राय देरदोंमोन, एसे सिगां जोंनि सार हजेना रोखायै बुंलांबाय, आं बेखौ बुंनांगौ गैया। जेखि जाया मानो बिनि न'खर आरो जोंनि जेनोखि एनडिएफबिनि फोलेरनि दा जों दङ, सोमोन्दोआ थाबाय थागोन आरो जोंनि अननाय आरो सिबिनाया बिथांमोननि न'खरनि बिदा फंबाय जायफ्रा गोथाङै दङ बिथांमोननिसिम जों सोमोन्दोआ बा अननाया थागोन। थ' जेखि जाया मानो दिनै बे फुटबलनि समाव गोलाव सल'खौ बुंलायलायनो दिनै समबो मोना। जेखि जाया मानो दिनै बिनि नामाव जे फुटबल बादायलायनाय जाबाय, बे फुटबल बादायलायनायखौ आं मोजाङै मोजां जालांथों होननानै आसा खालामो। आरो मोननैबो टीमा बा दिनै गोबां जोंहा नायग्राफोर दङ, बिथांमोना बेनि गेजेरावहाय 22 जनल' जोगोन। बे 22 जननि गेजेराव दिनै ओरैबायदि सिन्थाखौ खालामनांगोन जे बियो गेलेनाय मोनसे मार्टियासनि नामावल' मोनसे गेम जानानै फैया, जास्ट गेमलिं जानाया। माबा जेननाय देरहानाया थायो, खिन्थु गावखौ जे मोनसे गोजौ थाखोआव गेलेलांनो मोनसे सिमां थानांगोन। बेनिफ्राय जोङो गोबां दिनै सुबिदा लानो हानाय जोंनि मोखाङाव दिनै फैबाय। आं बुंनो थाङाखै जे जोङो मोनथारगोन, खिन्थु नोङो गेलेनांगोन, देखायनांगोन। दिनै ISLफोरबो दङ, बेफोरबायदियाव जोङो गोबां मानसिफ्रा बाहागो लानो हानाय बेबायदि गावनि टेलेन्टखौ दिहुननानै बेयाव बाहागो लानांगोन। आं बेखौ हास्थायदों जेब्लायबो जौगालांथों नोंथांमोननि गेलेनायजों। गोबां जोंनि बे थुक्राझार ओनसोलावबो बेबायदि मोनसे इन्सपिरेसना फैथों, आं बेखौनो खावलायदों। 2 नम्बर थुक्राझार होननानै बुङोब्ला आं गोरलैनिफ्रायनो मिथियो आरो बेयाव माबायदि सोर गेलेग्रा दंमोन। बेयाव नाम्बार 1 बे ओनसोलाव गेलेग्रा जोंनावहाय आइकन हिसाबै दङ, बेनो जाहैबाय थावै हजों, बयबो मिथिगौ। बेखौ बलखौ आथा गोनां होननानै बुङोमोन, आथिङानो आथा गोनांसो मोननो बेना। दा बेफोरनो जोंनि मोनसे आइकन। जों बेखौ बुरखांनानै बेखौ नाहरनानै जोंनि थांनानै थानाय, जोंनि जिउआव माबा मोनसे गोरोबनो हानाय बा जों न'खर संसार सोलिनो हानाय जोङो मोनसे गोजौ थाखोआव थांनानै जोङो मोनसे बे खाबुखौ लानांगोन। नेसनेलल' नङा, इन्टारनेसनेल जोङो गेलेग्रा जानो हानांगोन। दा जोंनि गेजेराव सान्थि परिबेस फैबाय। बे सान्थि परिबेसाव जोंनि गोग्गो गोसोफोरा बा देहा मोजांफोरा बेफोराव बाहागो लानानै जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि ओंखारनानै गेलेलांथों, बेखौ आं खावलायनाय थाबाय आरो आसा खालामो जोंनि जानाखि बे खेलखौ सालायगोन बिथांमोनखौबो आं गोसो गोथारै मान होयो। मानोना आं जेब्लायबो फुटबलाव बिथांमोनखौ लोगो मोनो, बिथांमोना मोजाङै मोजां सालायलांबाय थादों आरो जोंनि लाइमोनफोरखौ बिथांमोना दिनै गावसोरबो खस्थ' खालामनानै दिनै खेलखौ मोजाङै जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बिथांमोना मोजाङै मोजां सालायलांबाय थादों आरो सालायलांबाय थानो हाथों। आरो कमिटिनि जेनाखि मेम्बार्सफोर बिथांमोनाबो गोख्रोङै एक्टिभै बे खामानिखौ मावफुंलांनो हाथों, बेखौ आसा खालामनानै दिनैनि बे
मार्टियास बिमल आरो रिमलनि जेनाखि सुंद' बिबुंथि आं बेखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।